नोंसोर बायदिया समाजाव गाज्रि आबहावा लाबोदों आरो सोमजिहोदों। खुलुमबाय रायजोफोर, जोंहा बर'आ मोनसे गोदान सावथुन ओंखारदों जाय सावथुननि नामा गोसोआ बोराया, जाय मेन्डेला सार लिरनाय। बे भिडिअनि गेजेरजों बोसोन होनो सानदों जों बर' हारिखौ रायजोफोर। नोंसोर नायदो आरो नायनानै कमेन्ट हरबानो जाबाय मा सानो। जों दसे एसे ट्रेलारखौ नायसै रायजोफोर माबायदि, बिनि उनाव एसे सावरायगोन उनाव जों रायजोफोर। मानसि गेदेरफोरनि आफाखि गोलैदों माने लोखि फैदों होननानै सानना लाखादों। रायजोफोर नायबाय आंबो भिडिअखौ, मोजाङानो जोंनि बर' समाजनि थाखाय बेयो। आरो जाय भिडिअखौ नायाखै रायजोफ्रा नायबानो जाबाय आरो कमेन्टआव माबायदि मोनदों हरबानो जाबाय। रायजोफोर दाना बे भिडिअनि बागै एसे सावरायनि। बे भिडिअआ दा जोंनि समाज बर' समाजाव सोलिबाय थानाय जि बर'फोरा गुबुन बाङालि हारसा हौवाफोरजों खारनाय बेबायदि जाथायनि सायाव बानायनाय आरोखि। आरो बेल' नङा आरोखि, जोंनि बर'फोरा गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों खारनाय आरो दानि सेंग्रा सिख्ला गथ'फोरनि सायावबो गोबां ड्राग्स जानाय मानाय बेफोरखौ देखायनाय जादों। नोंगौ जोंनि बर' समाजाव बेफोरबो सोलिगासिनो, जायनि थाखाय गोबां गोहोम खालामदों। बेफोर जानायफोरा जाहोना जाबाय जोंना बर' समाजाव बिटिआर सरकारा गोबां बर'फोरखौ साख्रि होनो हायिनि थाखाय बेफोर जादों आंनि साननायाव आरोखि। नोंसोर मा सानो कमेन्टआव हरदो रायजोफोर। आरो दिनै भिडिअआ एसेनोसै, कमेन्टआव हरबानो जाबाय नोंसोर मा सानो, आं होननाया नंगौना नङा।